गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरैयै खावलायबाय। दानिया भिडिअ लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ लैहोर लैहोर गयारि बिथांनि दैदेननायाव फरायसाफोरा गुवाहाटीआव होसोजानाय बर'फोरखौ खौरां लाहैदों। जाथायनि सायाव दुखु मोननानै बिथाङा फोरमायथिदों दि बर'फोरनि गेजेराव गोजोन फैबाय होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंबोदों आरो बर'फोरनि गेजेराव माब्लाबाबो खैफोद फैनाय नंला होननानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो बुंबोदों। बिनि अनगायैबो बर'फोरनि गेजेराव गेदेर गेदेर गोरोबथा जानानै थांबाय, नाथाय बर'फोरनि गेजेराव दासिमबो गोजोना फैयाखै होननानै बिथाङा बुंथियो। बेनि अनगायैबो बिटिआरआव खनले खनले नंखाय बर'फोरखौ इनकाउन्टार खालामदों आरो रन्जु दैमारि बिथाङा दासिमबो जोबथेसालियावनो दङ। बेबादिनो बर' हारिनि गेजेराव गोबां जेंना जादों, नाथाय बेफोरनि उनावबो जोंनि बर'नि राजखान्थि दैदेनगिरिफोरा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि हेंथायै फंसे बुंनो हाया। बर'फोरनि बेफोर खहानि समाव राजखान्थिनि दैदेनगिरिफोरा डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै फंसेबो जेबो बुंथियाब्ला बबे समाव बुंगोन होननानै सोंथि खालामो बिथाङा। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। दानिया राजा लामायाव गारि मटर सालायनायाव सांग्रां जा, मानोना मैया राजा लामायाव गारि मटर सालायनायनि गोनांथार थिरांथाफोर लादों। गोसा सालायनानै जानाय जाब्रबथायखौ होबथानो थाखायनो बांसिन सा-8 जिरायना थांनो हानाय गावनि प्राइभेट गारिआ 4 लाइन लामा, गुबुन माहारियारि राजा लामा आरो रायजोआरि लामा आरो नोगोरनि सिङाव फारियै 100 किल'मिटार, 70 किल'मिटार आरो 60 किल'मिटार गोसासिन सालायनो हागोन। बेबादिनो साब्रै जिरायनो हानाय कमार्शियेल आरो फालांगियारि गारिया 4 लाइन आरो गुबुन माहारियारि राजा लामायाव रायजोआरि लामा आरो नोगोर सिङाव फारियै 80 किल'मिटार, 70 आरो 60 किल'मिटारनि बारनो मोननाय नङा होनना गोसाया। फालांगिरियाव सा-9 आरो नङाब्ला सा-9 नि बारा जिरायना थांनो हानाय गारिआव 4 लाइनआव 80 माहारियारि आरो रायजोआरि राजा लामा, 70 आरो नोगोराव 60 किल'मिटार सालायनो हागोन। मटर साइकेलनि आव 4 लाइन लामा, गुबुन माहारियारि राजा लामा आरो रायजोआरि लामा आरो नोगोरनि सिङाव फारियै 80 किल'मिटार, 60 आरो 50 किल'मिटार। मालबाहै गारिनियाव 4 लाइन, गुबुन माहारियारि राजा लामा आरो रायजोआरि लामा आरो नोगोरनि सिङाव फारियै 70, 60 आरो 40 किल'मिटार। बेफोरनि बारोब्ला जुरिमाना जागोन। गोसा सालायनायखौ नायनो थाखाय मेसिन थाखागोन, बिनि गेजेरजोंनो हमजागोन। उदालगुरि जिल्लानि फेरगावआव थानाय सेरिकालचार एम्फौ फिग्रा बिफानाव बिटिआर इएम दावबायसा बर'आ गावनि बिफानाव पन्डितनिफ्राय एम्फौ फिग्राफोरनो रां अनसुंथाइ होदों। बिटिसिनि एम्फौ फिग्रा बिफाना बिटिआर ओनसोलनि 160 सा एम्फौ फिग्रा मुलाम्फाफोरनो 10,000 रां चेक राननानै होदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ फोरमायनाय बादिब्ला जायफोर एम्फौ फिना जिउ खुंदों बिसोरनो बिटिआरनि रेशम बिफाननिफ्राय गासै सा 160 सा मुलाम्फाफोरनो 10,000 रां अनसुंथाइ होदों आरो जायफोर मोनाखै बिसोरनो फैगौ बोसोराव फारियै होलांगोन होननानै खोथा होदों दावबायसा बर'आ। दानिया फैदो जोबथा खौराङाव। उफ्रा बिसायख'थिनि उनावनो बिटिसिआव हाग्रामाया सोरखार दागोन। बिजेपि इउपिपिएलनि सा 12 एमसिएलफोरा मदद होगोन होनना बुंदों बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा। बे बिफुरसार बिबुंथिनि मददखौ मैया मसलपुराव होदोंमोन बिथाङा। बिपिएफनि बिजाथिनि नेशनेल गथायनाय समाव बुंदों। मख'जाथाव दि 20 नं कक्लाबारि बियाबाव फैगौ 8 जुनआव उफ्रा बिसायख'थिया जागोन। दासिमनि भिडिअ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।